लाजि फोनांनाय जादों बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों फैला जे बरगयारि सारनि UPPL राजनीतिक हान्जानि मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो दा नोंथांमोननो गुसुङैब्लाबो आपडेट होनो थांगासिनो बेनि सिगाङावनो नोंथांमोननो आं मोनसे फुल आपडेट होग्रोनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दानि जितु सोलिबाय थानाय UPPL सोरखार प्रमद बर' आरो BTR एकर्डनि सायाव गुवारै मोनसे बुंफोरथि चन्दन ब्रह्म सारनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलां बुजि मोनगोन प्रमद बर'आ जातिनि जौगानाय थांनाय थैनायनि बाथ्रा जि बड'लेण्डनि इस्यु एबा बेनि अनगायैबो जोंनि माहारियारि जायफोर इस्युफोर दङ हाबाफारि एबा आयदाफोर दङ बे बिथिङाव बे जागायजेननायनिफ्रायनो गाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एबा दैदेनगिरि जागायजेननायनिफ्रायबो मालाबाबो प्रमद बर'आ जातिनि रेसपन्सिबिलिटि एबा दायित्व लानानै बियो खामानि मावफेरखायाखै बेनिखायनो दिनै जोबथानायाव बड'लेण्ड इस्युआ आंनि नङा होननानै प्रमद बर'आ बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा खारन बियो जिखिनि एबसुआव थानानै रायजो दाबिनायनि स्ल'गान होनानै जिखिनि आन्दलन खालामबोदों बियो रायजो दाबिनायनि जेबो आन्दलन नंखायामोन साधारन भाबै गावखौ बे आन्दलनजों जड़ित खालामनानै गावखौ लिडारशिप नेतृत्व होनाय आगसारि एबा दैदेनगिरिनि गावखौ महर मोनहोनाय बेनोल' उद्देश्यमोन आरो बिनि उद्देश्यआ थाखानाय बिटिसिआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टारगेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन BTC जि एकर्ड मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जि BTR सुक्ति 27 जानुवारि 2020 बियो कुनु कारनाव कम्पेयारेबल एबा तुलना खालामजाया मानो होनोब्ला BTC सुक्तिया 6 शेड्यूल कन्स्टिट्यूशनल प्रोविजननिबो खोथा दं आरो 8 शेड्यूल जोंनि बर' बिमानि रावा भारतीय संविधाननि 9थि शेड्यूलाव बियो थिसनजादों BTR सुक्तियाव संविधान संबिजित एबा आइननि बहाय जेबो बेबस्था एबा संविधाननि जेबो गनायथिनाय बे BTR सुक्तियाव गैया बेनिखायनो BTR सुक्तिखौ BTC सुक्तिजों तुलना खालामनानै रायलायनाया बेवहाय एसे जोंनि गोरोन्थिसो जायो रायलायथावानो नङा आरो दिनै जायखि जिखि बुङा प्रमद बर' एबसुनि माखासे दैदेनगिरिफोर जायखि जेसेबांखि बेखौ बुंनो सेस्था खालामा BTR सुक्तिनि माबे दफाया जोंनि एक्जिस्टिं स्टेन्डिं जायफोर इस्युफोर दङ जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि एबा रांखान्थि बिथिङाव जोंनि बिभिन्न बिथिङाव जौगानायनि थाखाय कुनु बे सुक्तियाव जेबो बिषय जेबो हाबाफारि थिसननाय जायाखै बर' रावखौ BTC सुक्तिनि गेजेरजों 8 शेड्यूल जों मोनबोखादों दिनै आसामनि अफिसियेल लेंगुवेज होनोब्ला जोंहा असमिया राव असमिया रावनि संविधानिक मर्यादाया मा 10 शेड्यूल 8 शेड्यूल दिनै बे एखे मर्यादाखौ जोंनि बर' बिमानि रावाबो 8 शेड्यूल जाबाय होमब्ला बियो दिनै माबेबा साबस्टेन्शियेल बर' जोंनि रायजो राजा थानायावल' एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज होनायनि थाखाय जे BTR सुक्तियाव लाना फैदों बेयो जोंनि थाखाय दुखु गोनां बे जोंनि रावखौ बियो लाजि फोनांनाय जादों बर' रावखौ डिग्रेड खालामनाय जादों 8 शेड्यूल मोनखानाय लेंगुवेजआ मोनसे स्टेटनि एसोसिएट लेंगुवेज जानो हाया बे स्टेटनि बियो फुल लेंगुवेजसो जानो हायो आरो 1985 आवनो जिहेतु जोंनि बर' रावा आसामनि साबस्टेन्शियेल बर' रायजो राजा थानाय जायगायाव बियो मोनसे एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज महरै मोनखादों गतिके बिनि आपग्रेडेशना बहा बिनि जौगासारनाया बहा बे BTR सुक्तिजों जोंनि बर' बिमानि रावा जौगायाखै बे हायदोंसो
चन्दन ब्रह्म सारा मा बुंखो नोंथांमोनाथ' भिडिअनि गेजेरजों नुबाय आरो खोनाखाबायानो नङा होमबा थ' नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो हागोन थ' लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय